हाग्रामायाथ' जाम्बासो बियो, एखेबारे महामुर्ख हाग्रामाया। बिथांनि इन्टेलेक्सुयेल टप मस्ट बिपिएफ इन्टेलेक्सुयेल दङब्ला नोंथांमोननि चेनेलाव बेखौ डिबेट खालामनो थाखाय आं दिनै खावलायदों। नोंथांमोना दिनै लोगो मोनोबा बावैसोनो नोंथांमोननि चेनेलाव डिबेट खालामनो थाखाय बे बेलायावहाय आं बिथांमोनखौ चेलेन्ज खालामबाय। ओइ फेरेंगा, गियान गोनां, दुनियानि सबनिख्रुइ गियानिसिन पन्डितसिन, नोंबायदि गियानि आरो दुनियाव गैला नों रावबो। नोंनि थाखाय आङो प्रेसिडेन्ट अफ इण्डियानाव पद्मश्री बान्था डिमान्ड खालामनो थांगासिनो दं साननैसोनि उनाव। नै 25नि सेसनाव नों पद्मश्री बान्था मोनगोन आरोखि। नों जाय टेबोलाव जिरायनानै अफिसियेल खामानि मावोना, बे जाम्बाफोरा सिगनेसार खालामनाय, सिगनेटरि खालामनाय, एकर्ड खालामनाय बिटिसि सेक्रेटारियेट बियो। लाजिनो रोङि, नोंनि बिटिआर एकर्डआव बिदि पार्लियामेन्ट, गोदान पार्लियामेन्ट सेक्रेटारियेट गैया। लाजिनाय थानांगौ बाङाय। गावखौनो दुनियानि गियानिसिन पन्डितसिन डिमान्ड खालामनो, माने इस्टाब्लिस खालामनो थांगासिनो दं बियो, लाजिया।